मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729 खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं आसामाव साहित्य शासन परिषदनि अनजिमाया बांबाय विधानसभा जथुमनि जोबथा सानाव गनायथि होबाय हादरनाङारि गुबुन गुबुन जायगायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांग्लोबनाय अल आसाम ट्राइबेल संघ आरो ट्राइबेल लाइमोन लीगआ ट्राइबेलफोरनि स्वार्थनि हेंथायै खामानि दा मावथों होननानै सरकारखौ हुमखि होदों काजिरङा हायुङारि हाग्रामानि सीमाया खावसे बारायबाय आसाम विधानसभानि जोबथा आरो ब्रैथि सानखालि विधानसभानि जथुमायाव बिस्तिबारखालि गनायथि होनानै बिल पास खालामनाय जायोदि आथिखालाव आसामाव गासै मोनथाम अट'नमास काउन्सिलखौ गनायथि होनानै बिल पास खालामनाय जाबाय बे मोनथाम अट'नमास काउन्सिलानो जादों फारियै मरान अट'नमास काउन्सिल मटक अट'नमास काउन्सिल आरो आफां आसामाव आगुनि गोजाम गवालपारा जिल्लाखौ सरजाबनानै कच राजबंशी हारिनि थाखाय कमतापुर अट'नमास काउन्सिल गुबैयै मरान आरो मटक अट'नमास काउन्सिलाव सा 22 सोद्रोमाफोर थागोन कमतापुर अट'नमास काउन्सिलाव सा 26 आरो मरान अट'नमास काउन्सिलाव सा 22 सोद्रोमाफोर थागोन हादरनाङारि गुबुन गुबुन जायगायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांग्लोबनाया सानथामसो सिगांनिफ्रायनो जागासिनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांग्लोबनायाव जेबो सोलाय-सोल' नुनो मोननाय जायाखै बिस्तिबारखालि डिजेलनि बेसेना 16 फैसा बारायनायनि थिरांथा लानाय जादों लोगोसे 17 साननि गेजेराव पेट्रलनि बेसेना 1.65 रां बारायदों थांनाय जुलाइ दानावल' डिजेलनि बेसेनखौ बारायदोंमोन थाव कम्पानिया दान मोनसे जुलाइ दानाव सोलाय-सोल' जायाखैमोन पेट्रलनि बेसेन जुलाइ दानाव 10 खेब बारायदोंमोन डिजेलनि बेसेन बेनि बेसेन बांग्लोबनाया जादोंमोन 1.50 रां हादरनाङारि हाथायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बारायनाया हादरनि जेरावबो द्लाम गोहोम खोख्लैदों सरासनस्रायै पेट्रल आरो डिजेलनि हादरनाङारि हाथायाव बांग्लोबनाय थावनि बेसेनखौ डलारनि बेसेनजों रुजुनाय जादों आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बांग्लोबनाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेनफोरा फारियै गुवाहाटी पेट्रलनि बेसेन 85.72 रां डिजेलनि बेसेन 19.69 रां दिल्ली पेट्रलनि बेसेन 82.08 रां डिजेलनि बेसेन 73.40 रां मुम्बाइ पेट्रलनि बेसेन 66.73 रां डिजेलनि बेसेन 79.94 रां कलकाता पेट्रलनि बेसेन 69.94 रां डिजेल 76.90 रां आरो बायदि मैया अल आसाम ट्राइबेल संघ आरो ट्राइबेल लाइमोन लीगआ जुथायै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै ट्राइबेलफोरनि स्वार्थनि हेंथायै खामानि दा मावथों होननानै सरकारखौ हुमखि होदों लोगोसेयैनो ट्राइबेल खालामनायनि जेंनाखौ दासिमबो सुस्राङैनि थाखायबो एखेयैनो लान्थ्रियै सोमावसारनायनिबो थांखि नाजावो बेनिनो गिबि हाबाफारि महरै फैगौ 21 सेप्तेम्बरनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि महकुमा आरो सदर थानायाव धरना होनाय हाबाफारि दिन्थिफुंनाय जागोन होननानै ट्राइबेल संघनि आफादगिरि मिलन सनोवाल आरो नेहाथारि आदित्य खाख्लारिजों लोगोसे ट्राइबेल लाइमोन लीगनि आफादगिरि बिमल आमसिमोना जुथाइ खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावो रायजोआव ट्राइबेलनि मोन 12,155 वेगलग मासिखौ दिनैसिमबो थिसनै 2006 इं मायथाइनि अरनबारिनि आयेनखौ मावफुङै ट्राइबेल बेल ब्लकआ दिनैसिमबो रैखाथि गैयै थागिबिफोरनि हानि रैखाथिनि
थाखाय दाना होनाय हरिशंकर ब्रह्म कमिटिनि रिपर्टखौ फज'ना दोननायनि हेंथायै आफादफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। रायजोआरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। हायुङारि काजिरङा हाग्रामानि सिमाया खावसे बारायबाय। आसाम सरकार एबा काजिरङा हाग्रामानि मावफारियाफोरनि नांथाब नाजानायाव गोदानै 3053 हेक्टर हा सरजाबफानाय जाबाय हायुङारि काजिरङा हाग्रामाजों। नगाव आरो सनितपुर जिल्लानि मोनब्रै खाथिनि हालामफोरखौ काजिरङा हायुङारि हाग्रामाजों सरजाबफानाय जाबाय होनना रायजो सरकारा बुंदों। खावसे सिमा सरजाबफानायनि सोमोन्दै बिस्तिबारखालि आसाम सरकारा काजिरङा हायुङारि हाग्रामानि ओनसोला बारायदेरबावनाय बाथ्राखौ फोरमायथियो। काजिरङा हाग्रामा ओनसोलनि DFO रमेश गगैआ फोसावनाय बायदियैब्ला दखल उदां खालामजानाय नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय काजिरङा माहारियारि हाग्रामा ओनसोलनि खाथि खाला नांजाबना थानाय पालक'आ देवसुरजों लोगोसे हमनानै लाफाजानाय देवसुर रैखाथि हाग्रा ओनसोल आरो सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय मक'वा सापरि ओनसोलखौ काजिरङा माहारियारि हाग्रामा ओनसोलनि गोदानै दाजाबजानाय महरै सरकारा गनायथि होबाय। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन सनिबार 5 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। कक्राझार जिल्ला। गाबोन कक्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि। खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।